गामिसिमहालागै दोननो फैबायलै आंनि थाखाय एसेबां खस्थ' फैनांबाय। जेबो नङा दे आगै। ओमफ्राय नोंसा आबैलानि न'आलाय अबे मोनसेया? नै बै गंसेयानो। दे होमबा थांगोन आनै, जोंफोरबो थांसै। जोंफोर डक्टरनियावसो फैदोंमोन। नङाबा थु आब'मोन हाबहैनि थु आबैलानियाव। नांलायगादो नानि, माने आंनिया खर'आ सागासिनो, डक्टरनियावसो थांनो फैदोंना जोङो। दे होमबालाय आंनि थाखाय खस्थ' जानांबाय आरो आब'मोना। जेबो खस्थ' नङालै नानि। ओमफ्राय आब' नोङो गाबोनो थांबानो जाबाय फोजोंसारादालानि न'आव। औ नानि, गाबोन थांथारगोन आङो। ओमफ्राय आब' मोनसे बाथ्रा, आंखौ खिन्थाना होदों होननानै खिन्थाना होनाङा दे। आं फोजोंसारादाखौ मार गिग्रा जाबाय दानिया। सिगां गियामोन होनबा? सिगां गियामोनथ' र', सिगां दै रखममोन मानसियानो। मान मोजांखामोन, दा माबा रांखाना जाबाय। बिदि जाथारबाय होनबा? औ। आब'मोननि मुङा मा मुंलै? आंनि मुङा बिबारि, ओमफ्राय बे सासे आब'नि मुङा जाबाय लाइमोन। ओमफ्राय नोंनियालाय, नोंनिया? आंनिया फेट्टु बर'। फेट्टु? औ आब'। ओमफ्राय नोङो न'आवलाय माला थांगोन, ना साननैसो थागोन आबैलानि न'आव? आङो साननै नङाबा सानथाम थागोन आब'। माबा आं फैनायाव फोजोंसारादालानि रुवाथिजों फैदोंमोन। बिसानो एसे थांबावनांगौ। ओमफ्राय आब' नोङो गाबोनो थांथार, लोगो मोनगोन दे गाबोन थांबा। जागोन दे, गाबोनो थांथारगोन। दे होमबा फेट्टु आगै, जोंफोर थांसै दे। दे होमबा आब'मोन, दे थांदो। बिबारि आब', नों मा एसे मोजां मानसिया, मा एसेबां अनसुलि। नों नङाब्ला आं दाहालागै जमरा जानायावसो मोनहैगौमोन। बिबारि आब', सरि दे, आं नों बायदि मानसिखौनो थगायदोंमोन। आङो मार लाजिनाय मोनदों आरो दुखुबो मोनदों। नों बायदि एसेबां मोजां मानसिखौनो आङो थगायदोंमोन, बै फोजोंसारादानि थाखायनो आरो। गावनि जिउखौ जेबो सानालासिनो आंनि जिउखौ बासायदों बिबारि आब'आ। बेफोरबायदि एसेबां मोजां मानसि आजिखालि अबाव दंबावोसि? गैया बरावबो। इसोरा नोंखौ थैनायालागै मोजाङै लाखिथों। इसोर, सानबाथाय बोरैबा मोनो। एसेबां गिदिर जिबौआ आंखौ दिनै मननो नागिरदोंमोन। बिबारि आब'नि थाखायसो बासिबाय दे भगबान। थांसैल' थांनानै आबैनो खिन्थाहैनोसै। बिबारिखौसो मानोबा गोसोखांबाय थादों आङो। बिबारिजों आङो सानफ्रोमबो रायज्लायनो लुबैयो, नाथाय मा खालायबावनो। मालाय बिबारिया फोजोंसारखौसो मोजां मोनो, आंखौथ' मोजां मोनाना। सैथो बाथ्रा बुंनो थाङोबा आङो बिबारिखौ दाबो मोजां मोनो। जानो हागौ आङो बै 6 मासखौ लाफाथिजोंसो रायज्लायदोंमोन, नाथाय आङो बिबारि साननासो रायज्लायदोंमोन। बिबारि साननासो मोजां मोनदोंमोन। लाफाथि, नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामनायमोन? मानो? आङो बिबारिखौनो दाहालागै बावनो हायाखै। बिबारिखौनो गोसोखांबाय थायो। आंनि गोसोजों मानो गेलेनायमोन नोङो लाफाथि? दा आङो बिबारिखौ माला बावनो हाबावनो? माबा फोजोंसारनो जुदि बिबारिखौ नांमारलाबा आंनो बिबारिखौ प्रप'ज खालायगोन खोनालै। हेलौ बिबारि, नोंखौनो गोसोखांबाय थादोंमोन आं दानि। माबा नेरसोन, आं नोंखौ मोनसे खोथा खिन्थानो थाखायसो फन खालायदोंमोन। मा खोथा? माबा नेरसोन, फोजोंसारा न'आवनो दङनो। जोंफोरखौ दाखालि बै गथ'आ थगायदोंसोमोननो। मा? फोजोंसारा न'आवनो दङमोन? औ, जोंफोरखौ फोजोंसारा नुदोंमोननो, ओमफ्राय नुनानै जोंफोरखौ थगायनो होदोंमोननो। मा? फोजोंसारा एसेबां बिदि जालांबाय? बा एसेबां गोजाननिफ्राय जोंफोर बेखौ नागिरना थांदों। बियो खमसे खम जोंफोरखौ माथोथ' होनो हायोना। दे नोंखौ माथो होनाङा दे, आंखौथ' होनो हायोमोन ना। औ। ओमफ्राय नोंलाय बोरैथो मोनथिगौ बिदि न'आवनो दङमोन होननानै? बे दाखालिनि गथ'खौ लोगो मोनदोंमोन आङो, ओमफ्राय दिनैसो सैथो बाथ्रा बुंबाय बिबो। बिबो खिन्थानाय नङामोन, माने मा मोनथिगौना, बिखौ जा गिदिर जिबौआ मननो नागिरदोंमोन, ओमफ्राय आंसो बासायदों। ओमफ्राय बासायनायनि थाखाय खिन्थाना होबाय आरो। मा? जिबौ गिदिरा मननो नागिरदोंमोन? औ बास्सा। हे, ओमफ्राय नोङो माबोरै बासायखो बेखौलाय? मा खालायबावनो, एसेबां गाख्रबदों, रावबो बासायफैयाखै, ओरैनो नायबायल' दङमोन। ओमफ्राय आं आरो बोरैबा मोननानै आंनो बासायहैबाय आरो, माने जिबौखौ हमनानै गारहरखादों आरो।
नोंहा जुदि मायबा जानायमोनब्ला मा जागौमोन देनाय? माने नोंखौ जुदि मायबा खालायनायमोनब्ला जिबौआ मा जागौमोन देनाय? नोङो गन लानांगौमोन। गैया, खाथियाव गनानो गैयामोन। ओमफ्राय नोंखौ जेबोथ' खालायाखैना जिबौआ? नोङो मोजाङै दङ ना? हो, जेबो खालायासै दे आंखौ। आङो माने डाइरेक्ट गारहरखादों गोजानाव। अ ओमफ्राय नेरसोन, नोङो आंजों गाबोन थांफाबावगोन नामा? आं माने गाबोन थांनो नागिरदोंमोन फोजोंसार लाहानि न'आव। औ थांगोन। खैथा बाजियाव थांगोन? फुङाव थांगोन दे, 8:00-9:00फोराव। दे अब्लालाय जागोन दे थांगोन। दे होमबालाय नेरसोन, लाखिथ'नोसै। दे। बा बिबारिया एसेबां साहस गोनां। बे लाफाथि थकेबासखौबो मुफुर अरनायनिफ्राय बासायदों, दा आरो जिबौ मन'नायनिफ्राय बासायदों। बा एसेबां साहस गोनांखा बिबारिया। जुदि मायबा जानायमोनबा मा जागौमोन देनाय बिबारिया? आंहा मा जागौमोन बिबारिया जुदि मायबा जानायमोनब्ला? बै लाफाथिखौ बासायाबानो जागौमोन बिबारिया। थैनो होनांगौमोन बेखौ। बेनि थाखायथ' बेफोरबायदि जाजोब्बाय। बेफोरबायदि पापि मानसिफोरखौ बासायना जेबो लाब गैया। एसेबां बिदिथार आरो फोजोंसार गुमैया। औलै गायदेआबो एसेबां बिदि थगायो आरो सोरबा मानसिखौ। एसेबां गोजाननिफ्राय एसेबां खस्थ' खालायना थांदों जोंफोरो एसेबां गरमाव। खेबसेथ' माथो होनो हायोमोन ना। हागौमोनथ' आरो बेफोरबायदि थगायथारो आरो आयै। बालनि नोंनि बायदि आरो गोसथोनाय। बेनिसायसै नोङो नेरसोनखौनो मोजां मोननांगौमोन, सिगांनो लोगो मोननांगौमोन। नेरसोनासो मोजांसिन खोना। दाबो जेबो नङा दे, जुदि फोजोंसार गुमैया नोंखौ नांथारलाबा नेरसोनखौनो लायाखै मानो बिबारि आब'? आयु, लोगोसो सानो आं बेखौ। साबे आरो नेरसोनजोंबो गोसथो जागोन नोङो। नोंनिया मालाय ओरैनोबाबो सेंग्राफोरनि राहि दङनो, लाफाथि फाग्लायासो बुंदोंमोन। दै बिदि नङा, मा राहि थालाबायनो। ओमफ्राय मा दाबो ओंखारनो जायाखै आरो नोंनिया? ओंखारदो माबारै? ओंखारखांबाय र', दख'ना गानबानो जासिगोन। दिनैबो नेरसोनजों थांगोनबा? बेजोंनो थांसै दे आरो। फन खालायो र' बेखौ, ओंखारबायना ओंखाराखैबा? बेनिया मालाय सेंग्रा मानसि दसेनो जागोन, नोंनियासो दख'ना गाननो दंबावो, ओंखारनो दंबावो। जागोन र' आंनियाबो। हेलौ नेरसोन, ओंखारबायना नोङो? नै थांसैयानो, दा माबा जाबाय 7:30 जाबाय। 8:30 थांसै। आंनियाबो जासिगोन र', दख'ना गानबानो जागोन। दे। खोब आंखौ थगायनाया, दिनै जाबानो नुजासिगोन। आब' नोंखौ जुदि फोजोंसारा रायबा मानो फैदों जोंहानि न'आवलाय होननानै, होमबाना मा बुंगोन नोङो? भिडिअ आरो कल रेकर्डखौ खोनाबानो बियो थान्दा जागोन मानसिया। दाथ' बियो आंखौ गाज्रिसो सानबाय दङना मोनथियैखाय। दा आरो मोनथिबा मोजां जाफिनगोन। निमाहा बिलाइगोन खोनानो नोंनियाव मोनथिनायनि उनाव। मोनथिलादो आरो निमाहा बियाबाबो जागोन, जिखि जाया सैथो बाथ्राखौ मोनथिबानो जाबाय। दे मोनथिगोन दे आब', दिनै मोनथिथारगोन बियो। दिनै नोंसोरो लोगो मोनथारगोन बेखौ, आं बुंदोंना लोगो मोनथारगोन। लोगो मोनबाथ' मोजाङानोमोन गायदे आगै। दे होमबा थांदो, दख'नाफोरा गानहैदो बिबारि आब'। गानहैनोसै र'। ओमफ्राय नोंसोरो लाइमोन आब'नो माबा दे, मुलिखौ होदे दा। ओंखाम जाखांनायनि उनाव गरसे जानो होबानो जाबाय। बे सिरिनियालाय माथो खर' सानाया हामलालै। र' एबार मुलिखौ जाबा मोजां जागोन खोना र'। जागोन दे बिबारि आब', जोंफोरो ओंखामखौ जाखांनाय लोगो लोगो लाइमोन आब'नो मुलिखौ होगोन। होदे, आं ओंखारहैनोसै र'। दे थां। लाइमोन आब'ना आंखौबोसो एसे खर' सानाय मोनदों, लोमजाहां गायदे आब'। औलै मानसिफोरा लोमजासोदोंनो, जोंहायाबो दहाय फन खालायना खिन्थाहरदों, लोमजासोदोंनो मानसिफोरा जोंफोर गामियावबो। ओमफ्राय आंखौ सोंहरदोंमोन, नोंबो लोमजादों नामायोलै होननानै। आंबो मुलि गरसे जाना होगोन र' लोमजानायनि। दे जा, एसे जानायावनो जाना हो मुलिफोरखौ, होमबासो बांद्राय जानो हानाय नङा। ओंखाम जाखांनानै जागोन र'। नेरसोन, माबा बिखाखौसो दुब मोनगासिनो आङो। मानो बिबारि, गिदों नामा नोङो? नोङो जेबो गिनाङा, आं दङ ना। गिनायालाय गियाखै र', थेवब्लाबो एसे बोरैबा मोनदों आङो। जेबो बोरैबा मोननांगौ लागा गैया बिबारि, आं दङ ना। थेवब्लाबो जोंफोरखौ नुनाय लोगो लोगो खम रागा जोंगोन बियो। थेवब्लाबो उनावथ' मोजां जाफिनगोन ना, भिडिअ आरो रेकर्डखौ नुबानो, आरो आं खिन्थागोन ना। नंगौ नङालाय, दिनै लोगो मोनबालाय हामगौमोन।
मोनगोन दे बिबारि, मानो मोना जानो, दिनै लोगो मोनथारगोन। आरो मानसिया जुदि न'आव गैयाबाबो नेथाबनानैबाबो बेखौ लोगो हमना थांथारगोन जोंफोर दिनै। औ नेर्सोन, जोंफोर दिनै बेखौ नेथाबनानैबाबो लोगो हमलांगोन। ओमफ्राय फोजोंसारलानि न'खौ बबे मोनसेखौ बुंदोंमोन लायो? बै गंसेखौ होनना बुंदोंमोन। थुदो होमबा नेर्सोन, थांसै थुदो। औ, जेबो गिनाङा दे बिबारि। गिया दे। आयै गांजेमा गोसोम रानि गैयिखाय बेसेबा दरसेसि मोनदों न'? औ, दरसेसि मोनदों थर'। ओमफ्राय माला फैगोन आयै? सानथामसो थानो होदोंहाय आङो। ओमफ्राय आयै नोंनि दख'ना बोरायफोरखौ हरजोबदोंबा? औहाय हरदों, गानसाब बायथो बिमाया, दख'नायानो गैथारानो। दे मोजाङानो जादों दे। ओमफ्राय आयै आदायालाय आदा गैया नामा? माथो नुवाखै मानसिखौनो। दङमोनहाय, गामियावनो ओंखारलांबाय। आदाया मानसिया बोरैबा जाथारबाय न'। जाबाय थर', बै बिबारिनि थाखायनो बेफोरबायदि जाबाय आरो जाबाय मोजाङै रायज्लायनानै मोजां जाफिननांगौ। औलै जोंहानि आदायानो बांद्राय देखायो माबा। आरो बिबारि बाजैयाबोलाय जोंहा आदाया थाखानायनि उनाव मानो बेफोरबायदि रायज्लायनांगौ देनाय? आरो रायज्लायाबो जानो हागौ, सोर मा लोगोआ खिन्थानाय, खिजानि ओरैनो हिंसायावनो लागायनासो होदों खोना। औहाय आंनिबाबो बेनो, दा बिबारिया धोनि जाबाय नालाय, खर'रपति, बेनिखायनो दा सेंग्राफोरा सेग्लायो खोना गोसथोनो। मोनथियाहाय, आरो मानसियाबो समायना ना बिबारिया। जाबाय मोजां जाफिनबाबो जायो, एसेबां धोनि न'खरनि माबा मानसै, खर'रपति, बिहामजो नांथारगौमोनहाय आंनो। धोनि माने मानसियाबो मोजांथार आयै, अनसुलिथारबो, अननोबो रोंसोगौ मानसिफोरखौ। मोजां जाफिनबाबो जायोमोनहाय, आं मोजां मोनसोगौमोन। आबा फोजोंसारा बाथ्रा बुंबाबो बुजिखौनो मोना, अख्राथार। औलै आदाया माबा बोरैबा जालांबाय मानसियानो। हा? बिबारि बाजै? औ, लैथोसि आगै, जों फैदोंमोन र'। दे फैदों, मोजाङानो जादों दे। नोंसा आदाया गैया नामा न'आव? आदाया गामियाव ओंखारलांदों। दे आइ लैथोसि, थां न' सिङाव जिरायनोहाय थां। न' सिङाव जिरायाबाबो जागोन खोनादे मादै, बायजोआवबाबो जागोन दे, जेबो नङा। मानो नाङा, जेबो नङा दे, थां लैथोसि, थांनाय लांनाय न' सिङाव।